समावहाय लोगोफोर आंनि बे इउटुब चेनेलाव आं नोंसिनो एसे माबा मोनसे देखायनो सानदोंना गाबोनदि मा जागोन प्रग्राम माने बिटिसि रेकर्ड दे गाबोन आरो 10 फेब्रुवारि नालाय बिनि एसे पेन्डेल बानायनायखौ आं एसे नोंसिनो देखायनो सानदों आरो शेयार खालामनो दा आंनि इउटुब चेनेलाव नायफैदो चलो माला बेदर गारिया बेनो मेन गेटआ बेजोंबो हाबगोन आरो बैयाव मोनसे गारबोबाय हरैबो हाबगोन एनआरएलजों बे बिनि हाबलांनाय आरो मोनाबिलिबाबो एसे देखायनोसै आरो गाबोन जोंहा खाथि नालाय एसे नायफैदों आरो नैबे सारा नुबायना हाग्रामा सारा जोंना 24 बोसोर जाबावबाय मालाबायनो ना 10 फेब्रुवारि नै लोगोफोर बेखौ फालिबाय थाखायो नायदो गारि फैनायाबो जोबला बिराद मानसि नायफैखाबाय नामा दिनैनो गाबोन फैदो लोगोफोर सोर फैयो ग्रिन फिल्डआव फैबानो जाबाय गाबोनहाय औ नैबे सार दनेस्वर गयारि नैबे जाबाय ट्रिदिप दैमारिनि मिथिखायोना लोगोफोर फैनो हागोन बेरायफैनो हागोन बेनो नायलांनो हासिगोन ना आं देखायलांसै एसेबाबो ससेबाबो माने ससे होनानै आङो देखायलांसै लोगोफोर गाबोन फैनो हागोन 10 फेब्रुवारि सोर दङ बयबो बेरायफै नायफै अफिसफोरखौबो बन्द होखाबाय गाबोन सानसेनि थाखाय बेहायनो जों सोर बेरायदों नुखागोन ना मोनाबाय खिन्थु मोनाबाबो फैथारबावबाय जोङो दा अनसों नायनो हरलाय अनसोनाव मा फैदों लोगोआव जोंजों सासेयाव नायलाय मालाय खेबगासिनो दं लामाया बेनो गोबां फैदा ओरैहाय थाबायनाय बयबो नायदो खाथि नालाय नै मोनाबिलि टाइमाव ना थांबाय थानोसै जोङो दाबो मोनहैयाखै नै गोजानथार आरामनो आंना बेसेबां गोजान दंबावो होनना हरदो हनै मोनथानसै फैदो पेन्डेलावखौ एसे देखायनोसै लान्च माबानि बेहाय पेकेट लान्च मोनगोन माजा वाटार आरो वाटार बथल फर फेमिलिनि थाखायल' बावहाय मिथिबायो पेकेट लान्च मोनगोन नो माजा मोनगोन ओमफ्राय दै बथल हौवाफोरनि जाहैबाय मेल बेयावबो बिदिनो पेकेट लान्च माजा ओमफ्राय दै बथल ओरै हौवाफोरनि ओरै हिन्जावफोरनि दोनफैखाजोब्बायबो हाबनाय लोगो पेकेट लान्च फिल्ड मोनबायानो फिल्ड माबा खुबाय नामा फैना नै सान फालिथायाव 24थि बड'लेण्ड सान फालिथायाव मा खालायदों नै नायदो ओरैहाय लानोसै दे मोनसे नायगौ नुदों लेखा फोरोंनो ना बेरायफैनो नै खाथियाव बानायनायखौसो नायफैबावलाबायबावदों नायदो पेन्डेला नुबाय नै जागासिनो दं बिटिसि बार्थडेनि सानैजों लोगोफोर ओरै बैयाव एसे देखायलांबासो फै नायलांसै फिस खालायबावबाय बेखौ दसे नायदो जोंला बानायग्रानि एसे जोंनो लामा बानायग्राफोर हरनि 1टा 2टासो जालाङो खोमा बुरजा बिनांला नै लोगोफोर स्टेजखौ एसे खोन्थालांसै
फैदो लोगोफोर नायनो आं एसे देखायलांसै दुसु जानाङा स्टेजखौ एसे देखायलांसै फैदो लोगोफोर फै जि मावफुगासिनो दंथारो फैदो नायनि हा आयु थैखागोन जोंनि सियारा सियार जाजोबखाबाय सेस गाबोन थाब फैनानै जिरायफैदोल' लोगोफोर सिगाङावनो थाफै जोंहाथ' न' खाथिबाबो मालाबाबो जों सिगाङाव जिरायफैनो मोना मोनथिबाय ओंखारख'नो हाया जोङो नायफैदो एसे सिगां नुनो मोनाबाबो नैबे नुखागोन कारेन्टआ माबा लागोन मोजां नाय दोनथ'नोसै फै खाथियाव देखायनो नै सियार थियार सेस रेडि जाजोबखाबाय आरो बसायखाजोब्बाय ओरै बिराद गिदिर बानायखाबाय पेन्डेला खिन्थु ग्रिन फिल्डआव दे बियो क'क्राझारनि बे जोंनि आरो नै बेहाय प्लेट हस्टिं खालायगोन आरो बेहाय प्लेट हस्टिं खालायगोन बानायनानै दोनखाजोब्बाय नै ओरै जि मावनायनि धुमखा सोरबा मावदों सोरबा बेरायदों बिराद मानसि नायफैदों दहाय जोंहासो लेट जाबावबाय जोंहा ओरैहाय एसे नायनोसै बगासिनो सियार बनाया बदों ओरै बेयाव बथ'वाखै फुल दोनखाजोब्बाय नै सेसनो अनसोरां ना आयौ अबेया साबसिन नै बिबारखौ गाबोन बाव दोननो थाखाय खाथियाव दोनफैजोबखाबाय नै गेन्दा फुल बेनो स्टेजआव हनै नायदो लोगोफोर सियार जाबदों लोगोफोर आं देखायखाबायना स्टेजखौ बेनो बानायगासिनो दङ आङो गासैबो होजोबला थारमाने आङो पेन्डेलखौ एसे देखायनो थाखाय आं बेयाव फैबाय आंनि इउटुब चेनेलाव जेरै बिटिसि एकर्डेटनि 25 इयार्स जाबाय आरो गाबोन जेनेबा बिटिसि एकर्डेटआ 10 फेब्रुवारिखौ मानिना लानाय बे पेन्डेलखौ आं एसे खोन्थानाय जाबाय बावनो आङो जोबसै दे बाय आंनि इउटुब चेनेलाव बयबोखौबो बरायबावबाय आरो लास्टआव आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालायदो एसे बाय